हेलौ गाइस नै मानदे खाग्राफ्रा खालायबाय हरै मेरला दं हरै हनै गोलाव गोलावथार सिनायहरबायना नै साबाखै मानदे खाना फैलायबाय मानदे बेलाय सप्तायाव खेबसे लांफैयो आरो बिसोर सप्तायाव बुधबार प्रतेक बुधबार दिनाव बिस्थिबाराव फानहैयो नालाय नायना हरदो खाग्राफोरखौ साब्रै मानदे जायगाया बेनोजोब गासिबो हाइरड सेर सेर आरो मोजां मानदेयाबो मोजां गोलाव गोलाव थाथारो गासै गावसोर लांगोन आरो सासेयाव बस्थासे गाहाम मोनलाङो आरो बस्थासे मना मोननै साब्रैबो बिदि मोनलाङो आरो बेखौ गाबोन सरिबिलाव फानहैगोन प्रतेक बिस्थिबारावनो प्रतेक बुधबाराव लांफैगोन प्रतेक बिस्थिबाराव फानहैयो मैगं फानग्राखा नालाय थांगासिनो दं हाइरड सेरनै गारिफ्राबो खारगासिनो दं दे अब्ला लोगोफोर दोनथ'लायनोसै मोजां नुयोबा साबसक्राइब हर कमेन्ट हर लाइक हर अननानै